नाफाथिया जराया गावनि इउटुबनि रां मोननाय 2 लाख रां मोननाय 2 लाखनिबो बांसिन रां मोननाय बेखौ प्रुफ देखायबाय आरो लोगोसे सानै आइजोखौ बुथारनानै प्लास्टिकआव सोना दोनदों बे जाथायखौबो जों सावरायगोन आरो खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनै जोङो गिबियावनो नाफाथिया जरनि सायाव खोथा सावरायगोन नाफाथिया जरनि सायाव गोबां मानसिफ्रानो दासिमबो सावरायगासिनो दङ ससियेल मिडियायाव फेसबुक इउटुब जेराव मेराव कमेन्ट बक्सनि गेजेराव इउटुबाव आरो लोगोसे फेसबुकआवबो कमेन्ट बक्सनि गेजेराव बिदिनो शेयार खालामनानै मिम्स बानायनानै गोबां सावरायगासिनो दङ दा बेनि गेजेरावनो मोनसे बाथ्राया गोबां गोसारदोंमोन जे नाफाथि हाज'वारिया 2 लाख रांखौ बबेनिफ्राय मोनदों होननानै मानसिफ्रा बुंदोंमोन दा बेनि सायावनो नाफाथि हाज'वारिया गावनि प्रुफ मोननाय बा फैसा मोननायखौ प्रुफ देखायदों आरो बिथांखौ मानसिफ्रा आसरित जादों बा गोबां सुबुंफ्रानो आसरित जादों मानोना बिथाङा 2 लाख रां मोनदों इउटुबनिफ्राय दासिमाव जोंनि बर'निफ्राय मोनफेराखै जानांगौ जेनेबा बर' इउटुब चेनेलाव मोनफेराखै जानांगौ 2 लाख रां खनसेनो जोंथ' मोनखाया जोंनिखौ बादो जायखिजाया बांसिनानो मोनाखैमोन आरोना जों दा खोनाबाय दा बिथाङा 2 लाख रां मोनदों इउटुबाव जोबोर मोजांनि बाथ्रा बिदिनो मोननांगौ आरो बांसिनसो मोननांगौ हायोबाथ' हिन्दी हारसाफोराथ' मोनखायोआनो जोंनि बर'आवबो दा सासे जों खोनाबाय बिराद मोजांनि बाथ्रा बा गोग्गाथाव बाथ्रा जोंनि थाखाय दा जियानो जादोला बिथाङा माखासे प्रुफ देखायदों बेखौ नायदो बिनि उनाव जोङो सावरायगोन मोनसे हट निउस बा ब्रेकिं निउस खोन्थानोसै आरो नोंथांमोननोहाय बे सोरनि एकाउन्ट मार ओमफ्राय सोरनि नामाव मार बेखौ खोन्थानोसै आं दि स्क्रिनाव होदोंमोन जे बे फैसाया एकाउन्ट नाम्बारबो सिनाया नालाय बिनि थाखायनो बयबाबो बे खोथाखौ साननो थाखाय गनायना लानो थाखाय गोब्राब जाखागोन बिनि थाखायनो आङो दिनै नोंथांमोननो खोन्थालांगोन आरो स' नोंथांमोना नायबानो जाबाय नै आंनि आखायाव पासबुकआ दङ आंनियाहाय आरो नोंथांमोना दायो बेखौ नङाबो साननो हागौ बिनि थाखायनो आं नोंथांमोननो बेखौहाय आङो खोन्थानोसै आरो माने खाथियाव लानानै नोंसोरनो डाइरेक्ट प्रुफबो लानानै खोन्थागोन आरो आङो स' नै नोंथांमोना नायनो हागोन आरो नै नोंथांमोना माने कनफिउस जाबाय थादोंमोन नालाय बेलेगनिखौबो होनो हागोन होननानै बिनि थाखायनो आङो दिनै नोंथांमोननो खोन्थाखाबाय आरो नै बे आंनिनो नोंसोर बुंदोंमोन ना सोरनि नामाव होनना बुंदोंमोन नै बे आंनि नामावनो ओमफ्राय आरो नामखौथ' नुवाखै नालाय एकाउन्ट नाम्बारखौ लास्टाव नुदोंमोन नालाय 040 नुदोंमोन दा बिनि फुल माबाखौ नाम्बारखौ नायनानै लास्टखौ नायनानै सोरनि नायबानो जाबाय आरो नंखा सानबोदोंबा आरो आं नोंथांमोननो प्रुफ देखायबावगोन आरो नाय बे आंनि माने माबा होनाय दंखायो सहि होनाय दंखायो बे फट'आ आंनिनो नोंथांमोना नायनानै ला आंनिनो ओमफ्रायो बिनि उनावहाय नोंसोरो फोथायाखैमोन नालाय बे 2 लाख फैसा हाबनायखौ ओमफ्राय दा बिनि थाखायनो आङो नोंथांमोननो खोन्थानोसै आरो नै फारि फारि लानानैनो नै आं माने थाब सिनायथों होननानै बिनि थाखायनो आङो नैबेहायबो रेड कालारनि बोनानै होनाय जाबाय आरो ओमफ्राय दायो नै नोंथांमोना नायदो नोंथांमोना नायनानै लानो हागोन दे आंना 27 थारिखआवहाय US डलारनिफ्रायनो फैखानाय आरो ना नै नोंथांमोना मोजां रोखा नायनानै लाबानो जाबाय जेब्लानाखि आंना बे फैसाया आङो जेब्ला फेब्रुवारिनिफ्राय मोनसे आपडेट फैदोंमोन बयबो इउटुबारफ्रा मिन्थिगोन बे आपडेटखौहाय आङो खालामाखैमोन फेब्रुवारिनिफ्रायनो आरो बिनि थाखायनो आंना बे फेब्रुवारिनिफ्राय आंना मोनसे बायजों बेबायदि उनावसो बे प्लास जानानै खिन्थिनो मोनखो ना 100 सिलभार प्लेबोथ मोनखांनायनि उननिसो माबा मोनसेनि थाखाय बे हाबखो आंबो मिथिला 30,000नि बारा बख'नो हायामोन बिनि थाखायनो अब्ला नोंथांमोना नुखांबाय जानांगौ नाफाथि हाज'वारिनि माखासे प्रुफ देखायनाय गावनि रां मोननायखौ दा जियानो जादोला नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो आरो आंथ' जोबोर मोजां मोनदों बेबायदि रां मोनदोंबाथ' जोबोर मोजांनि बाथ्रा गोग्गाथाव बाथ्रा जोंनि थाखाय अब्ला जों दा नेक्स्टआव सावरायगोन जोंना नेक्स्ट निउसआनो जाहैबाय उत्तर प्रदेशनि बासि जारजाराव सानै आइजोफोरखौ बुथारनानै प्लास्टिकआव सोना दोनदों प्लास्टिकनि बेगाव मेरनानै दोनदों आरो जाहाथे बे आइजोफोरखौ सिनाया बे सानै आइजोखौ सिनाया बेनि थाखाय बिसोर आइजोनि मोखां सोखां खानाय सानाय गासिखौबो सावफ्रामजोबदों खावसे खामदों आरो दा बिसोर आइजोआ सोरमोन बबेनिमोन बेखौ जेबो मिथिनो मोननाय जायाखै जोबोर गिथाव बाथाव नङा होमबा लोगोफोर दा बिसोर सानै आइजोआ बबेनिफ्राय फैदोंमोन ना जोंनि आसामनिसो ना गुबुननिसो बेखौथ' जेबो मिथिला जायखिजाया बे सानै आइजोखौ बुथारनानै दोनदों आरो बुथाराखौ मिथियाखै दासिमबो बे समाव बुथाराफोरखौ नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ अब्ला लोगोफोर माखासे खौरांफोरा बेखिनियानोमोन माखासे टपिकआ बेखिनियानोमोन गोजोन्थों एसेनोसै जय बर' हरनि